फार्स्ट बड'लेण्ड जे फुटबल फिस काप 2021 सुबुंथि फाउन्डेशननि दैदेननायाव बे फुटबल टुर्नामेन्टखौ देग्लाय बोसोरनिफ्राय जागायनाय जादों। गिबि खेबनि थाखाय दिनै चिरांनि थाइखा जरायाव बे फुटबल बादायलायनायखौ खुंनाय जादों। थांखिया जाहैबाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बे टुर्नामेन्टनि गेजेरजों जोंनि गेजेराव गोजोन आरो खौसेथि सोरजिनाय आरो बिनि अनगायैबो जोंनि लाइमोनफोरखौ खेला गेलेनायनि मोनसे थुलुंगा होनाय। बे फुटबल टुर्नामेन्टखौ देग्लाय बोसोरनिफ्राय जागायनानै उननि समसिमहालागै खुंलांबाय थानायनि थिरांथा लानाय जादों। आरो बे फुटबल टुर्नामेन्टनि फाइनाल जे गेलेनाय बादायलायनाय बे फैगौ 19 डिसेम्बरावनो जागोन। उननि बोसोरफ्राव गुबुन गुबुन जिल्लायाव खुंनो थांखि लानाय जादों। फैगौ बोसोरावहाय बाक्सा जिल्लायाव खुंनायनि सिन्थाखौ खालामनाय जादों। बे बेसेबां जाफुंसारनाय बे उननि खोथा। दा खोथाया जाहैबाय मा दे जिथु गेलेनाय बे गेलेनायाथ' आरो हारिमु सोलोंथाइ बायदिसिना माने थुनलाइयारिफोरजों जेबो फाराग थाया। बे थुनलाइनि मानसियाबो हारिमुखौ मोजां मोनो। फुटबल गेलेग्रायाबो हारिमुखौ मोजां मोनो। हारिमुनि मानसियाबो थुनलाइ आरो फुटबलखौ मोजां मोनो। थिग बेबायदिनो रायजो राजाफोरखौ थुलुंगा होनाय आरो बादायारि बिथांमोनखौ थुलुंगा होनाय थांखिजोंनो जोंबो दिनैनि नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय जादों। खेलाखौ नायनानै जोबोर मोजां मोनदों। थारैनो जोंनि गेजेरावहाय जोंनि इयंफोरनि गेजेरावहाय माने फुटबल गेलेनायनि माखासे टेलेन्टआ दंसै। दा बिथांमोननो जोङो मोजां प्लेटफर्म होबाय थायोब्ला उननि समफ्राव बिथांमोनखौ जोङो नेसनेलनिफ्राय इन्टारनेसनेल लेभेलसिम लांनो हानायनि मोनसे लामा दङ। निश्चय बेबायदि टुर्नामेन्टनि गेजेरजों बिथांमोना थुलुंगा मोनगोन आरो बेखौ बिथांमोना मोनसे मोजां प्लेटफर्म होननानै सानना लानानै जुदि गेलेबाय थायोबा उननि समफ्राव देरहासार जागोनखौ आसा खालामनो हायो। नोंथाङा लाइमोनफोरखौ दानि लाइमोनफ्रा बांसिनानो एन्टि ससियेल एक्टिभिटि जायखौ माने निसा बुस्थुआव बांसिन गोग्लैसोनानै थायो। नाथाय बेफोरबायदि गेलेनायनि गेजेरजों गावखौ जिउ दानो हायो। बेनि खेथ्रआव लाइमोनफोराबो गेलेनाय बिथिङाव माबायदि बाहागो लागौ होननानै नोंथाङा मेसेज जाहोनानो बेनो आथिखालाव जिहेतु जोंनि गेजेराव खामानि गैयै मानसिफ्रा बांसिन दंसै। बेखार मानसिफ्रा गोबां लाइमोनफ्रा दिनै खामानि गैया। आरो खामानि गैयैनि थाखायहाय बिथांमोना एखनब्ला समावहाय एन्टि ससियेल एक्टिभिटिसाव माने बाहागो लाफ्लांनाय जायो। दा गतिके जोंनि गेजेराव बेफोरबायदि खेला गेलेनाय हारिमु बा थुनलाइयारि बायदिसिना जुदि हाबाफारिफोरखौ लाबाय थायोब्ला आरो लाइमोनफोरखौ लानानै बिनि हाबाफारिफोरखौ लाबाय थायोब्ला आरो लाइमोनफोरखौ लानानै बिनि सायाव जुदि सांग्रांथि होयोब्ला निस्सय लाइमोनफ्रा खेला गेलेनाय हारिमु आयदा बेबायदिनो थुनलाइयारि आयदा बायदिसिना बिथिंफ्राव बाहागो लायोब्लानो एसे जों ससियेल जितु एन्टि ससियेल एक्टिभिटिस जेरावनाखि लाइमोनफोरा आथिखालाव गोबांखौ जोङो बाहागो लानाय नुनो मोनो। दा बिनिफ्राय जानगार खालामनो हागोनखौ जोङो आसा खालामनो हायो। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।